लोगोफोर दिनै जों स्कुटी गंसे लायनो नागिरदों स' लायनो हायो ना हाया बा बायनाय जायोना जाया टाउनसिम थांनोसै डिलाराव थांनानै नायहैनोसै स' लाबोनाय जायोब्ला नोंथांमोननोबो दिन्थिनाय जागोन नै बेखौ लानानै थांगोन दा नायलांबाय था नोंथांमोना Dilar montaiबाय dilar Honda Mongol deh Friendsफोर गारिया बेनो लानाया जाबाय खिन्थु एसे देरि जागोन बेनि खामानि मावग्राफोरा लान्सआव थांथ'बाय स' एसे देरि जागोन बेखौ एसे बिथांमोना माबा माबि खालामगोन गहेना पाति गानहोगोन बिनि उनावसो जों मोनलांगोन स' नोंथांमोना दान्दिसे नेथ'दो जोंबो उदैखौ एसे मा होनो बेखौ थाव सोना लाहैनोसै नङा होमबा So guys, बेनो मंगलदै टाउननि Honda डिलार जोंनिया स्कुटिखौ लानाया जाबाय नाथाय मा होनो बेखौ बिनि खामानि मावग्राफोरा माने दायो लान्च टाइम जादों स' बेनिखायनो जोंखौ 1 घन्टा सम नेनो होदों आरो 1 घन्टा सम जायोब्लानो जों गारिखौ मोनलांगोन बिसोरो गारिखौ गहेना पाति गानहोनायनि उनावहायनो जों गारिखौ मोनलांगोन स' गाइस गारिखौ नुनो थाखाय नोंथांमोना दसे नेथ'दो Bos, nakalaga Bye. Tuh. Kari udah nih mithai.
गारि गोदाननि मिथाइ हरदो गारि मालिका लोगोफोर पेट बुजा एसे खालामबाय बिनिफ्राय दायो गारिखौबो पेट बुजा खालामनोसै माने थाव सोहैनोसै बिनिफ्राय गारिखौ आङो न' फारसे लांनोसै आरो गारिनि बिगोमाया दहायनि फैनाय कारावहाय थांफिनसिगोन नै साबिखौ आं लाबाय नैबालाय आं बेनिफ्राय गारिखौ थाव सोनानै न' फारसे लांनोसै ओमफ्राय गारि मालिक बिथांमोना नै बिसोरो काराव थांसिगोन आं बे टाउननिफ्राय गारिखौ न'आव लांगोन आरो दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामहर आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां जय बर' हारिनि जय बाय बाय